गिबियावनो दोरोङारि खौरां निउज पर्टेल नायगिरि गासै रायजो राजाफोरनिसिम हाग्राजुलि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय साबायखर बावग्रोहरनाय जाबाय। बेजों लोगोसे बेखौनो फोरमायहरनो सानदोंदि फैबाय थानाय जानुवारि दाननि 19, 20 आरो 21 खालार खालि जोंनि हाग्राजुलि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 8थि 3 बोसोरारि जथुम्माजों लोगोसे रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय जानो थांगासिनो दङ। बे रुफाथि मायथाइ फोरबोआ जोंनि हाग्राजुलि हालामनि गोबाव बोसोरनि मोनसे जारिमिन। बे जारिमिनारि मोनसे फोरबो फालिथायाव जोंनि हाग्राजुलि हालामनि गासै रायजो राजाफोरखौ आङो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय आङो खावलायदों। बेजों लोगोसे जोंनि आसामाव गुबुन गुबुन जिल्लाफोराव जेसेबां बाथौआरिफोर दङ, बाथौआरिनि अनगायैबो गुबुन गुबुन धोरोमनि रायजो राजा बिथांमोनखौबो बे गोथार मोनसे हाबाफारियाव आङो बाहागो लाफैनो थाखाय जोंनि हाग्राजुलि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि जानानै आङो खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। जाथाव दिनैनि बे थाव जुथुमनाय गासिबो रायजो राजा नोंथांमोन आरो हाग्राजुलि दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय आं बेखौनो खावलायनो सानदों, फैबाय थानाय जानुवारिनि 19, 20, 21, 2025 खालारनि देवबार, समबार, मंगलबार बे सानथामनि हाबाफारि लानानै हाग्राजुलि दुलाराय बाथौ गौथुमा रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय खुंनो थाम-थिम खालामदों। बेवहाय गासैबो रायजो राजा बिथांमोना खौसेयै लैहोर लैहोर बे हाबाफारियाव बाहागो लादों आरो बे हाबाफारि जोबजासिम जोंनि बाथौ धोरोमारि हालामनि गासैबो रायजो राजाखौ आङो मदद मोनगोन आरो मदद लागोन होननानै आं खावलायो। लोगोसे बै हाबाफारियाव जोंनि खाथि खाला ओनसोलनि गासैबो धोरोमारि सुबुङा बाहागो लाफैथों होननानै आङो दिनैनि बे खौरांनि गेजेरजों फोसावो, जाहाथे जोंनि बे रुफाथि मायथाइया समायना रमायनाहै जों खुंलांनो हायो। आं बेखौ बुंनानै बेखौनो फोजोबो।